हरबासि नैथि खोन्दोनि शुटिंआ दिनैनिफ्राय जागायजेनबाय। नोंथांमोना बोरसि दिमा इउटिउब चेनेलाव साननैसो उनाव नुनो मोनसिगोन। Kalau sampai lo santinya. Sikrom saya ke. Pas perempuan semua bro. Oh foto lagi. Dia mah habis res sudah. Islam masuk dia. Kalau mau berko. Res sudah. Kemudian. Mana? Baik aja nah. Ini abu beli dah, abu nak. Mana ni saya? गिबियाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। दिनै जों हरबासि बे हानजाया हरबासि देवानि बे हानजाया जों दिनै सेथि खोन्दोखौ दिहुनखांनायनि उनाव नैथि खोन्दोखौ जों दिहुननो थाखाय जोङो दिनैनिफ्राय जोङो साखाफारा आरो जान्जि खाफ्राबाय जों नैथि खोन्दोखौ जोङो दिहुननो थाखाय जों दिनैनिफ्राय स्टार्टिं खालामगोन। स' बेवहाय जोङो जागायनायनि सिगां जों इसोरखौ साखि लानानै एबा इसोरनि सायाव जों आर'ज गाबनो थाखाय जों दिनै इसोरनो जोङो बुट मुग आलारि बाथि सावना धुप धुना सावना जों इसोरखौ जों सिबिदों जाहाथे इसोरा जोंखौ अननानै बे हरबासि देवानि नैथि खोन्दोखौ बानायनो थांनायाव जाहाथे जेबो खैफोद आफोद जोंनि गेजेराव नुजाथिया जोंखौ जाहाथे जेबो माने प्रब्लेम जोंखौ फेस जाहोआ जों बेखौ इसोरनि सेराव आर'ज गाबदों। इसोरा जाहाथे जोंखौ साफ्रोमनिबो जोंनि हरबासि देवानि दिहुनगिरि आर्टिस्टफोरखौ साफ्रोमनिबो देहाखौ जाहाथे इसोरा मोजां लाखियो। सान्दुं अखा बारनि गेजेरजों सौसिनानै जोङो बे हरबासि नैथि खोन्दोखौ जोङो जाहाथे आबुं महर होनो हायो। थ' बेनिखायनो जोङो इसोरनि सेराव साफ्रोमबो जों हरबासि देवानि गासिबो टिमानो इसोरनि सेराव आर'ज गाबो जाहाथे जोंनि साननाय हनाय नैथि खोन्दोखौ मोजां बानायनो साननाय गासैबो आर्टिस्टनि देहा सोलेरा मोजां थानानै जों हरबासि देवानि नैथि खोन्दोखौ मोजां जाफुंसारनो हायो। जों बेनि इसोरनो आर'ज गाबबाय जों इयुन समाव आरोबाव बे हरबासि देवानिखौ नैथि थामथि ब्रैथि जोङो बेबायदि दिहुनलांबाय थानो थाखाय जोङो साखाफारा जादों जान्जि खाफ्रादों। स' बेनिखायनो इसोरा जाहाथे जोंनि गासैनिबो देहा मोदोम सोलेरखौ मोजां लाखिनानै जोंनि जितु साननाय हरबासि देवानिनि बे खोन्दो दिहुनलांबाय थानो नागिरनाय जितु प्रजेक्ट बे साननायफोरा गासै माने जोंनिया जाफुंलांजोबो बेनि सायाव जों गसाइनि सायाव आर'ज गाबबाय। आरो दिनैनि बे नैथि खोन्दोनि जितु दिहुननो थाखाय दिनैनिफ्राय शुटिं स्टार्ट खालामजानो थाखाय जितु थांखि लानाय बे थांखि लानायखौ जों दिनैनिफ्राय जागायनोसै। बेनिखायनो जों बे समाव गोजोनखौ हास्थायनानै जोङो इसोरनि सेराव बयबो आर'ज गाबबाय आरो दिनैनि हाबाफारिखौ जों जागायनोसै होननानै जों आखायाव लाबाय। फट' मोनसे लादो दे फट' माने ना जागायसै दे होदो ना मोजाङै मोजां जोंनि साननाय हनायखौ जाफुंहोदो। बरिया जाफुंमारबायथ' जोंनिया बिराद सिदा गावदोलै दे जाबाय खोमा दे ना दे खुलुमदोलै आर्टिस्टफोरा एसे मोजाङै जाफै बुदा गासिबो जाफै। हाय लोगोफोर हरबासि देवानि नैथि खोन्दोखौ जागायफिनलायनोसै दिनैनिफ्राय नै बिथांमोना देलायना बिराद मुखुब। हाय नै बिथां सिनायखायोना हा मैगं बेफारि बिथांनि हिनजावखौनो लाना खारोलै नै बिथांनि हिनजावनिखौनो नै बिथाङा लाना खारो जाबाय एसे देलायलायबाय नालाय आखाइ माने देलायबावबायसो नायदो
मोखांखौथ' मोखां नायनांला लिबिसो दाफबलायबावो जेनजा नंखायना द्रन बायदि नै जेनजा नंखायना बाहायबावनि र' वा नुदों केमेरा माखाया माबा माखाया उफ्रा केमेरामेन माखाया बोरो स्क्रिप्टआ वा बिक्रम सिंह मोख्रेब गुन्दा आंनि हिन्जाव लाइन मारनायखौ नायखुमाग्रा साला सैमा माखायसिनो दुमजागोन र' इसोरखो नै लागारबा फंबाय राज केमेरामेन बिथाङा लागावगोन चला हिन्जावा बैनोमोन मैगं बेफारिनि हिन्जावा जोंथ' जाया नै जों मा जायो बेयो ब्लारनिसो दा मा खोबखोलै नायलांदो नोंथांमोना हरबासि देवानि नैथि खोन्दोखौ नायलांदो ना होमबा आरामसे नायलांदो मोजाङै मोजां जादोंबा कमेन्ट खालामदो नोंथांमोना बोरसि दैमा इउटुब चेनेलाव नोंथांमोना नुनो मोनगोन टेनसन खालामना बाय जागायनोसै जों या Buriya deh. Beeraino. Action. Beeraino. Ada le. Beeraino. Hei. Or hijab udah les kucing. Aku bayi media. Ini jibu bunga dan tapi tadi. Kabnya model kan. telepon saya nah horbitai ada nah horbitai ada deh kabita saya deh kabnya muka beda kabita oke itu jenisnya ninja aja singa udung nalai beku tuh isinya kalah nih biar telepon saya baru pasti kan enggak akhir pasti kan enggak ubi masih tanggal kita nggak tekor tanggal bayang nggak kali jalan nih megang tuh deh lockdown udah mau masuk kan udah lo ngomong nanya apa lo deh lockdown semua serni hinjau serni nodung serni huya serni nodung ini capnya nambah ikut nama ikut dah bes aku yang apa namanya action ini marah le nangaro rolling berarti turun tangan deh ready rolling action cut sani bu di lockdown apa malah juga ini lockdown apa malah juga serni hinjau ser pusing tangan serni bisa ser nodung ini rabu siap bisa waduh sampai di kenapa be lockdown awalnya serni bisa ser nau serni bisa ser nau